Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने आङो डक्टरनाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय दिनै जोंना मुथुआबो माने सुटि लादों नालाय साननै ओमफ्राय डाइरेक्ट डक्टरनाव थांनानै ओमफ्राय न'आवबो थांखागोन जोङो माइरं लायना फैनि जोंना माइरंआबो एसेल'सै सुटि मोननायावनो थांखानोसै आरो जोङो बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै दायो जोंना मुथुआ स्कुटिखौ लाबाय आरो ओमफ्राय आङो नै दरजाखौ खुलिनानै होखाबाय। फैद' मुथु दिनैनि ब्लग भिडिअ'खौ बेखौसो बानायनो होदोंमोन आं बानायथारासै बियो अखाद्राय मानसियानो। नै जोंनियाव हेलमेट गैयामोन नालाय ओंखायनो जोङो हेलमेटखौ हस्पिटालाव थांनायनि सिगां बायनो होननानै जोङो थांग्रोबाय आरो ओमफ्राय जोङो दायो बेखौ बायखांनानै हस्पिटालाव ग्रोब थांनोसै ओमफ्राय न'आवबो थांसै आरो खालामगोन र' नै दायोहाय जोङो हेलमेटखौ बायनानै फैबाय आरो ओमफ्राय जोङो दायो हस्पिटालसिम थांगासिनो दोङो। जोङो दायोहाय काजलगाव हस्पिटालाव मोनफैबाय आरो ओमफ्राय ओरैबायसा मोजां समायना ना आं सानदोंमोन ओरैनो माने सिम्पोल फिसा दांनानै ओरैबायसा मोजां नुबाय आङो जा समायनाखा आरो डाक्टारफोराबा माबादि दोङो बेखौ मिथिला आरो दायो नै जों सिभिल हस्पिटालाव सफैबाय। चिरांनि सिभिल हस्पिटाल फैयै फैयै काजलगाव सिभिल हस्पिटाल। नायदो नै लोगोफोर हस्पिटालनिफ्राय फैबाय जों दायो नै हस्पिटालनिफ्राय ओंखारबोबाय। मेदामा सालायनोसै नै दायो नै गारियाखौ लामाया ओरैबायदि मोजां ना बेखौनो सालायनो लुबैदोंनो। मोजां सालायखा मेदाम। आं सालायला गाखोनोसैसो। मेदामा सालायबाय नै आंना बुरैया नै गारि सालायबाय। मोजां सालायखा गाखोख्लै आं गुवाहाटियाव सालायना फैनाय मानसि ब्रेक गैयालै गारिया खुलिनानै हामा खालामदो बियो नायलांबाय था जों न'आव दावखोलांगासिनो दं। दिनै जोंहा मुथुआ मा गोसो जानानै आंखौ स्कुटिखौ सालायनो होखोथाय ओमफ्राय बिराद खुसि जादों खोमा भिडिअ लागासिनो आं सालायनायखौ आरो आंजों नायजागासिनो बियो भिडिअ लानायनिबो।
जोङो बेंटल मोनफैनानै थान्दा लोंनो होननानै हाबबाय आरो थान्दा मिस्टि नै लोगोफोर थान्दा मिस्टि मोननो लाबाय नै ओमफ्राय नै बेखौ लोंनोसै जों गरम मोननायखाय दा जों जाग्रोनोसै लोगोफोर जाखां लोगो मोनगोन जोङो थान्दा लोंखांनानै मोनसे दखानाव मम' जानो होननानै हाबबाय आरो बिनि मम'आ बिराद गोथाव जाबाथाय जानो जाबाय थायो दाना मम' जालाबायनो लोगोफोर ओंखाम जाहैनो हानाय नंला दा खिन्थु जाखाला दा चिकेन मम' दायो न' मोनफैबाय आरो न' मोनफैनानै ड्रेसफोरखौबो सोलायबाय ओमफ्रायो बिराद मेंनाय मोननानै बारिथिं एसे सायहा नालाय बिथिं ओरैनो फैदों आरो जों मुथुजों आंजों बेनिफ्राय आं बेबायदि मोनसे बुस्थु आं देखायनो आरोना बेबायदि लिसु आं माब्लाबाबो जोनोमाव नुफेराखैमोन नै लिसुआ नै जा फिसाखा नै ओमफ्राय बेखौनो देखायनो लाबोलाय मुथु जा मुथुआ जा गोलोमखादो लिसुआ बेबायसा लिसु फिसा आं नुफेराखैमोन आरो जानायलाय सुमुमान गैया नैबे आइदो आंखौ गाबाय नालाय बेखौसो गादों गाफ्ले जाबायमोन ओरैबायदि गोदै मार्बल बायदिसो जिगुरिखा ओमफ्राय आं नोंसोरनो आरो मोनसे बेसाद देखायबावदो दै नै बारिफोरा हाग्रा जाजोब्बाय ओमफ्राय र' दै आं नोंथांमोननो आङो मोनसे बेसाद देखायनो नागिरदों आरो र' बै गोजौखौ नुदों दा बियो माबा फाथो आरो माने ओरैबायसा गोजौ जायो माने बे बिराद खान्दासोमोन आरो गोरलैमोन जा मोजाङै गोजौखा फाथोआ नै बे जेबोआनो जाबावाखै आरो बिराद गिदिर माने गोजौ जाबावगोन आरो ना बेखौ उनावहाय सोमगोन आइ मारै नै जा गोजौखा आयु नैलाय आंखौ दाहाय थुस नुबावबाय फाथोजों सुबा आंखौ बारबावबायसो नै मा होनो नोंसिनिसो मा होनो बेखौ मा होनो नोंसिना बे नै लोगोफोर बेखौ खिथाहरलाय नोंसिनिथिंजाय मा होनो जोंनिथिंजाय मैना खान्था होनो बेखौ मैना खान्था मोनबा जायोलै माखासे मानसिफ्रा जायो नै मैना खान्था फिथाइ मोजां नायनाय मैना खान्था
नायदों माथो मा लिसु नांगौथाय जायखिजाया लिसु फिसा बेलाथि लिसु होनोलै गोदैब्रा एकदमबारे जेबो माबा गैखाला गोदै माने आइ नै जोंनिया न' गेग्रेब माहुंनै लोगोफोर न' गेग्रेबा नै गरमजोंनो लोगोफोर आंना माइसुं गोजा बे जोब्बाय माइसुं गोजा माइसुं दाफ्रा ओरैबायदि आलुबो फ्रेद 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 बानलायथारो बेनो खायग्लुंबाय नाग्राया नै बेनो आलौजोबलायो आंना गेन्दि पेन होना थाबायलां गरमजोंनो दे दान्दिसे रेस्ट लानोसै होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ थाबैनो 1K खालामनानै हो आरो जों नोंथांमोननि गेजेराव जेसे हायो भिडिअखौ लाबोनो नाजागोन जोंना नैबे बिफाङाबो माने बेस्थ'खाय नालाय ओंखायनो आंबो हारसिं भिडिअ खालामनो गोसो जाया समान मोना नालाय ओमफ्राय आंबो बायो हारसिं बरिं मोनो ओंखायनो भिडिअखौ खालामनाय जाया आरो उफाय गैया संसार जाबायना खालि डिउटि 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 दिनैबा साननै सुथि लानानैसो फैदों साननै बाय लोगोफोर